Sekarang hasilnya ada nih. গড়িয়া সিং প্রতিদিন পূজা করি না প্রতিদিন পূজা করি আগে বছর পয়সা जों आनुষ্ঠানিকভাবে পূজা করি আর বিনি বিস্কাউন্ট जों ताव पुंग गलि गलो इनके जातिनि बिसिङा जे ना गुबै खोथारैनाय जे गरियाम ता बाख्रिनि जाव आं तागोना पान्दा अंहा यो बुकरै आ पान्दा अंगै सिनि गळयागा मासे मते मेलानि बिसिंति फा मेला पाइ फा सिनि ताव मासे ग कम से तां फैया गा ताव 30 खाना समय ग्लाइ फैयो पोस 10 12 खाना ग्लाइयो होटेल मासे ग दिल्लीनो पुंताव साहा साने से कम दिल्ली मानोइ माथा ग्लाइ फैयो सिनि मन्दिरया पुंताव ताव आरगा फाना पान्दा अंगै पान्दा हिसाबै अंगै कियो बुकरै आं से पान्दा अंखा आमातों खा इनके निनि सिनि मंखे निनि बुमंखे आनि बुमंखे मुकुर जै त्रिपुरा आगे के नों पान्दावि हंसिस कांसपा पान्दाव तुं आगे फु पान्दाव का बाप लेबे पान्दाव गय बा थिमनि याव वा खेवक्रा बा पान्दाव का बा फारिलिया आलो खिये ताव का बजुत ताव आं 4-5 मासे रखा लामन पुजारे खिये आं ताव पुं ताव मातमनि आखाय निने अचय सिमा सामा होगो मागो जे सामनि आ जे अचय सिमा साने बो जे बै साने नि साने मिसक्रे हाय हाय जे सामनि मते देखनि मते फेया जितो बो साबेयो जे आंबो जे तावनु का तावनु जे आंखास बे सामनि से अचय सिमा बो तारमाने नों वंशो जे बाबा गरिया बुइनो कथां बुइ काव तुंहुना ओहे वंशो फले म मुताय म बाबा गरिया म सिं कथां से मने मुताय बुंखाय देव बसलाय से देव बसलाय मखाय चिनि बाबा गरिया मन्दिर हियो आथलं सोशल कालचाराल रिलेशन होइते गरिया मन्दिर जों तांखा तांगै ताव जों परबेखाय गोविंद नगर एलाका विभिन्न जागा जों गरिया पूजा खैयो तांखा जों एकटा स्थायी भाबे जों मन्दिर निर्माण खैखा हाय फुजरारि ताव जों मनो बाबा गरिया ना चिनि आथलं परम पुरुष पर्यन्त जों मना के पूजे फैयो ताक्लायबो गरिया ना 12 13 14 जों पालनखौ 14 तारिखनि सागा बाबा गरियानो जों पूजा खैनाय बुंनो दावराव तांलायनाय आबोखे खैनाय 12 तारिखै जोंनि विभिन्न जोंनि समाजनि सांस्कृतिक अनुष्ठान फुनुलायनाय मंखारे गरिया बिनि जों स्थापित खैका जारा आसा खैयो नायनि फेन मुसुनाय रा जोंनि जे आथलं दफा विभिन्न त्रिपुरा दफाराव नायनिखाय 5 किलोमीटर रास्तारि 2 किलोमीटर गरिया हाथाय शांतिला रवाजा पारा आरो जों गरिया मन्दिर स्थापित खैका उर जत्त चिनि तखर बुखर जातिर वंशर विभिन्न जात पात रियां हिबो गरै गरजों गायग्रा हिबो गरै चाखमा हिबो गरै जत्त फाइना आरो चिनि गरिया फुजागा अंशग्रहण खाइफैमानो मंगलाय फैमानो गरिया बै सिनि फैमानो आसो खाइजत जाति नि ब्रुरावना जों हायके जे खाइथुमानि विभिन्न दफाबो चिनि गरिया दा मानियो चिनि आथलमो अब हाय चिनि जोंखा सिनो मा मानियो चिनि गरियानो ब अब तैयो जन्म ने बखाउतियो साख्लाय रखा इनके और जे सिंनो माने इनके बनो न काय गरिया पूजा र जों मानबाबो माने आथलं जे परम पुरुष होइते दंगेबा चिचिमा जाने माने आइगेबो चिनि बाबा गरिया चिनि समाजते चिनि जातिने मानबा उद्धार खा आइगेयो खनागो सले मको बाय नुया जे खुंदुबाय खनामाने से परम पुरुष आसै आसु सालांमाने काव आइगेयो स्कां क्लाय माक्लाय हिन खनागो बांग्लादेश ग तंफु चिनि बरौना पारागा मनो अबहाय चि त्रिसा चैत्र बुसुं तंफु मटाइ सालाय तंफु गरिया थां तंफु हायबो चिनि बरौना अन्न दुष्कृति रा बा स्कां र तां हि फैफु बाबा गरिया नि चै बासागै बादा खैयो पारा मातांलाया याव तां सब फुनुगो याव तो तां सब फुनुगो ओंखाय तांनि फैना सिगां गिरिजोगे खायबा थांखा
하이픈들한테 정제 비사스 그예 따부보 신이 이제 자티 보서 다 크라 비변나 사 항양을 거래가 따우라 카이 사 항거 따우라라요 그러니까 거래가 붕당 카이 아니 루기 비시상은 그 거래가 붕당라요 아버 하이 비사스 그예 신이 자티 소마스니 해기요 알게니 저라네 해게 마네레게 정 부자 그예 따부보 부자나 그것도 살롱동카 사항야사야 동카 기브로 동카 시브로 동카 마바 고래가 따우라니 봉땅니 야사카 서루기로 한거요 따부분 졸레 동거 아사카야 저도 뭐 파여 아로나 망도 파이터